खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0नि गुबुन मोनसे भिडिअआव बयखौबो फिन खेबसेबाव बरायनाय जाबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना दिनै बे भिडिअनि गेजेरजों समबार बारायनि खायसे रहस्य गोनां नियम खान्थिफोरखौ मोनथिनो हागोन। जुदि नोंथांमोना बेनि सोमोन्दै मिथिनो लुबैगोन, अब्ला भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबानो जाबाय। मानो होनोब्ला नोंथांमोना भिडिअखौ फुरा नायजोबलांबासो बुजिनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ नायजोबालाबानो स्किप खालामगोन, अब्ला नोंथांमोना आबुं गियानखौ मोननो हानाय नङा। नोंथांमोनाथ' मिथिनाय जाखायो जानांगौ, आधा अधुरा गियाना 20जों समान जायो होनना। बेखायनो नोंथांमोनखौ भिडिअखौ आबुङै नायजोबलांनो थाखाय बयखौबो खावलायनाय जाबाय। लोगोफोर, बेजों लोगोसे नोंथांमोननिसिम मोनसे रिक्वेस्ट, चेनेलाव सोरबाफोर दिनैसो फैसनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामबानो जाबाय, जाहाथे जेब्ला आं गोदान भिडिअ आपल'ड खालामो अब्ला नोंथांमोना थाबै नटिफिकेसनखौ मोनहैनो हायो। फै दानिया मोनथिना लानि समबार बारायनि सोमोन्दै। लोगोफोर, जों बयबो मिथिखायो समबार बाराया इसोर शिबनि सान होनना। जायफोरा इसोर शिबखौ गोसो गोरबोजों फालियो, बै भक्तफोरा समबारनि ब्रत लाखिनाय जायो। समबार ब्रतआ सप्तायाव खनसे मोननाय समबारावबो लाजायो। बेजों लोगोसे 16था समबार ब्रतखौबो लाखिजायो। बुंनाय जायोदि इसोर भोलेनाथआ सुबुंनि गासै इच्छाखौ थाबै फुरा खालामना होनाय जायोनो। मानोना इसोर शिबखौ गासै देवी देवताफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो थाब गोजोनग्रा देवता होनना मानिनाय जायो। जुदि नोंथांमोनाबो हाबा बिबानि बेलायाव जेंनायाव गोग्लैनानै दङब्ला, बा साख्रि बाख्रिनि बिथिङाव मोजाङै उन्नतिनि थाखाय इच्छा लुबैदोंब्ला, बा फरायसाफोरा लेखा फरा बिथिङाव साक्सेस हास्थायदोंब्ला, बा खायसेफोरा संताननि इच्छा खालामदोंब्ला, बा लाभ मेरेजनि थाखाय इच्छा खालामदोंब्ला, जेब्ला नोंथांनि बैबायदि जायखिजाया इच्छाफोरा दंब्ला सप्तानि समबार ब्रतखौ खालामनो हायो। ओरैनोबाबोथ' इसोर शिब, बिमा पार्वती आरो श्री गणेश बिसोरखौ जयै समबार बारायाव फुजा बावनाय जायो। नाथाय बै ब्रतनि बिथिङाव गासैबो लाखिनो हायो। हाबा जानाय हौवा हिन्जाव बा हाबा जायै सेंग्रा सिख्ला गासैबो। समबार बारायखौ बेसेबांथा एबा मोनबेसे समबारखौ ब्रत खालामनांगौ होनब्ला 16था समबार बा मोनबा समबारावबो ब्रतखौ फुरा खालामनो हानाय जायोनो। गावबा गाव गोसो बायदि सायख'ना लानो हायो नों बेसेबांथा समबारखौ ब्रत फालिनो गोसो। जेब्ला सप्तानि समबार ब्रतखौ जागायजेनगोन, अब्ला बै जागायजेननाय दाना बयनिख्रुइबो साबसिन माबे जायो होनबा? जों बयबो मिथिखायो इसोर शिबखौ गोजोन होनो थाखाय बबे दाना बयनिख्रुइबो साबसिन होनबा सावन दान। बे दानखौ इसोर शिबनि बयनिख्रुइबो गुबै दान महरै मानिनाय जायो। नङाब्लाबो कार्तिक मास, बैसाग बैफोरबायदि दाननिफ्रायबो ब्रतखौ लाखिनो हानाय जायोनो। नाथायबा सावन दानखौ बयनिख्रुइबो मोजां होननानै बुंनाय जायो। जेब्ला ब्रत खालामगोन अब्ला शास्त्र बायदियै अखाफोर गोरलै समनिफ्राय खालामनो नांगौनो। जेब्ला जों समबार बारायाव ब्रत लाखिना फुजा बावगोन, अब्ला मा टाइम एबा समाव फुजा खालामनांगौ होनब्ला, जायखिजाया सप्तायावनो मोनाबिलिनि समा जोबोर मोजां। बेखौ सान हाबनायनि 1 घन्टानि उननि समखौ बुंनाय जायो, जेराव मोनाबिलिनि जागायजेननाय सम। जेब्ला सप्ता समबार ब्रतखौ खालामगोन, अब्ला बै समाव फुजाखौ खालामनो नांगौ होनना बुंनाय जायो। गोसोब्ला बै समबार ब्रतखौ लाखिनाय दिनखालि फुंनि समावबो खालामनो हायोनो। बेयाव जेबो साननांगौनि खोथा गैया। जों बै दिनखालि फुजाखौ बबेयाव खालामनो होनब्ला, इसोर शिबनि फुजानि समाव मोनसे सोंथिया जाखांनाय जायोदि, मानो होनोब्ला इसोर शिबनि फुजानि थाखायथ' शिबलिंगनि गोनांथि जायो। नाथायबा गासैनिबो न'खरावथ' शिबलिंग थानाय जाया। अब्ला बेबायदि बिथिङाव नोंथांनि न'खराव शिबलिंग दंब्ला बेयावनो फुजा बावब्लानो जाबाय। जुदि गैया, अब्ला मन्दिरावबो फुजा हैजायो। बेनि अनगायैबो शिबनि न'खरनि जायखिजाया मुर्ति एबा फट'फोर दंब्ला बेयावबो फुजाखौ बावनो हानाय जायोनो।
नाथाय मन्दिराव थांना फुजा हैयोब्ला साबसिन जायो आरोना। नोंथाङा जेब्ला फुंबिलियाव हैनो गोसो हैजायो आरो मोनाबिलियाव हैनो गोसोब्ला बेयावबो हैजायो। दानिया मोनथिगोन इसोर शिबखौ फुजा हैनाय थालियाव मा मा मुवाखौ नांगौ होनब्ला बेल बिलाइ, गान्जा, धातुरा, गुफुर गाबनि बिबार बा धातुरानि बिबार, गाइखेर, गोजा गाबनि जबा बिबार बेफोरखौ इसोर शिबनि फुजानि थालियाव होनो नांगौनो। बैफोर गासिखौबो मोनाब्लाबो गुफुर बिबार आरो बेल बिलाइ, गाइखेर, जबा बिबार बेफोरखौ बावनो नांथारगौनो। जेब्ला नों सप्तानि समबार ब्रतखौ लाखिगोन अब्ला मा मा मुवाखौ जानो नांगौ होनब्ला समबार बारायावबो सिगांनि भिडिअआव बुंबोखानाय मंगलबार बारायनि ब्रतनि बादिनो गोदै मुवा जानो नांगौनो। फुंबिलिनि फुजा होखांनायनि उनाव सा एबा दै, सरबत बेफोरखौ लोंनो एबा लोंनानै थानो हायो। मोनाबिलिनि फुजा होखांनायनि उनाव घिजों बानायनाय परथा एबा रटिफोरखौ जानो हानाय जायोनो। आइजोफोरनि बेलायाव पिरियड जायोब्ला खालि लगनखौल' थाब्लानो जायोनो, नाथाय फुजा खालामनो नाङा। नाथायबा जेब्ला ब्रतखौ खालामगोन अब्ला गेप्स लाखिनो नाङानो। नों जेरावखि जेखि कन्डिसनावनो जाया मानो फुजा होनो मोनाब्लाबो लगनखिनिखौ लाखिनांथारगौ होनना बुंनाय जायो। बेबादिनो जेब्ला गासै ब्रतखौ फुरा खालामगोन यानि खेबबा समबार, 11था समबार, 27था समबार बै समबार ब्रतखौ मानिजोबनो हाबायब्ला बेनि लास्ट ब्रत खालि गासै फुजानि मुवा बेसादखौ बुथुमनानै खेबसे फुजा होस्रांब्ला मोजां जायोनो। मानो होनोब्ला सिगांनि सप्ता समबारफोराव खायसे मुवा बेसादफोरखौ होनो मोनस्लाबाबा मायबाफोर गोरोन्थि थालांनाय बैफोरबायदि बिथिङाव बै लास्ट समबाराव गासै मुवा बेसादखौ एकट्ठा खालामना फुजा होस्रांब्ला जोबोर मोजां जायोनो। बेबादिनो बै लास्ट फुजायाव गासैखौबो होथारनो नांगौनो, जायखौ इसोर शिबनि फुजायाव बावनाय जायो बैफोरखौ। जेब्ला बै सिगांनि समबार ब्रतनि फुजाखौ फुंनि समाव खालामदोंमोनब्ला बै लास्ट फुजानि बावस्रांनायखौबो फुङावनो होनो नांगौनो। जेब्ला समबार ब्रतनि फुजाखौ मोनाबिलियाव बावदोंमोन अब्ला बै लास्ट फुजानि बावस्रांनायखौबो मोनाबिलियावनो होनो नांगौ होनना शास्त्रआव बुंनाय जायो। लोगोफोर, नोंथांमोनाबो नोंथांमोननि खायसे इच्छाफोरखौ जाफुंसार जानो हास्थायोब्ला बै समबार ब्रतखौ खालामनो हायो। बेयाव जेबो गाज्रि साननांगौ गैया आरो गोनो गोथो खालामनांगौ गैया। गोसोब्ला नोंथांमोनाबो खालामनो हागोन, मानोना इसोर शिबखौ अनसुला होनना बयबो मिथिखायो। लोगोफोर, नोंथांमोना भिडिअखौ इन्ट्रेस्ट मोनदोंब्ला बा नोंथांमोननि गोसोआव एसेब्लाबो जायगा लाहोनो हादोंब्ला कमेन्टआव हार हार महादेब लिरनो दाबाव। बेजों लोगोसे जाय बिथांमोना दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ बावहरनाय थाबाय।